बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि दुखुथिया गोरिब नखरनि जिउ आरो संसार सोर अनसायगोन सोर नायसनगोन मुथासे ओंखामनिनो जिंगा अखा नायोबोला बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बिटिआर बियाबनि सुबनकाटा भिसिडिसिनि सिङाव थानाय निउ सिरिसबारि गामिनि लेलि बसुमतारिनि दुखुगोनां संसार आरो नखर सानफा थोलो बेनि न' बैनि न' देहाया थिनाब्लाबो मावसोम बायनाबो खुनुरुखुम बोथिसे ओंखामखौबो बुथुमनोनो गोब्राबसै मोजोमसे माइरंनि थाखाय अन्थाइफोरखौ देखावनानै फाननो नेयोब्लाबो बायग्रा फालांगिरिफोराबो बायफैलिया ना हराव दान्दिसे जिरायनो गंसे मोजां न' ना सोरखारनि जब कार्ड ना अरुणोदय मावबिथांखि जेबोखौनो मोनफेरबोआखिसै दिनैसिमबो 17 बोसोर खुंलांनाय बिपिएफ सोरखाराबो नायसनबायफेराखिसै आरो दानि प्रमद बर' दैदेननाय सोरखाराबा नायसनबायगोन ना नायसनबाया साननानै जिंगाजों सान बारहोदों समाजो फोरमायसिगोन गोरिब आरो दुखुथिया नखरखौ गोदान सरकारा नायसनगोन ना नायसना मुसलपुरनिफ्राय दिबाजुरां गयारिनि खौरां दासान्दि आरो इदिनोसै खामला मावनानै जानाय मा मावनानै जानाय जेबो गैया जोंहा लाइ लथर मोनबो गैथ्रा हा दंना गैया हा गैया बाबा हा गैया न' लुनाय हाखिनिया बेसेबां दङ बियो देर बिगा अरुणोदय आसनि मोनदों मोनाखै नोङो गैया मोनाखै सरकारनिफ्राय न'फोर मोनदों नामा मोनाखै सरकारनिबो गैया फैयाखै जब कार्ड दंना गैया गैया सोब गैया न'खराव साबैसे मानसिफोर दङ जोंहा गैया सासेल' फिसौफ्रा आरो साथाम मा मावनानै जायो गैया ओरैनो हाजिरा खामला मावनानै जायो देयो जायो अन्थाइयाबो देबाबो नाङा माथो लांफैथारा माथो आयं दा माबाखौसो जागासिनो दङ खामला हाजिरा मावनायखौ जागासिनो दं ओमफ्रायथ' आरो जेबो उफायानो गैया सोरबा मानसिल' जानानै दं सरकारखौ माबाफोर खावलायनो सानो नामा मोनबाथ' खावलायगौआनो नांगौआनो जोंनोबो न' गंसे होनायबा हामगौमोन जोंनो ओरैनो फाखाफोरनिखौनो ना होआथाय होबाथ' मोजाङानो बिराद दुखुनि बाथ्रा दुखुनि खोथा मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738 क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाय होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free again contact number 6003909192